खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 अक्ट'बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जोबोरैनो मोजां सम जागोन, हाबा जायाखैब्ला हिनजाव मोननायनि आसा दं। वृष राशि। जोबोरैनो मोजां सम जागोन, माबा मोनसे मुवा बेसाद मोननो हागौ नोंथाङा दिनै। मिथुन राशि। खैफोदनि सम, माबा मोनसे खहा जानो हागौ नोंथाङा दिनै। कर्कट राशि। खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्राङै थानाया मोजां नोंथाङा दिनै। सिंह राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय गोथार सान, इसोरनिफ्राय बोर मोननो हागौ नोंथाङा दिनै। कन्या राशि। गाज्रि सान, माबा मोनसे खहा जानो हागौ नोंथाङा दिनै। तुला राशि। मोजां सम, गोबाव समनिफ्राय हास्थायनायखौ दिनै मोनफुंगोन। वृश्चिक राशि। दुखुनि सम, दुखुजोंनो समा बारलांनो हागौ नोंथाङा दिनै। धनु राशि। जोबोरैनो मोजां सम जागोन, मोजां खामानि मावनानै मुं गोसारनो हागौ। मकर राशि। मोजां सम जागोन, जोबोद नाजानायनि गेजेरजों खामानिखौ मावफुंनो हागोन। कुम्भ राशि। बरादा गाज्रि जागोन, नाजाबाबो जाफुंनाय नङा। मीन राशि। रांखावरि बिथिङाव गाज्रि जागोन, धोन जोबस्रांनो हागौ नोंथाङा दिनै। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों।